Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा फाइनाली आसाम पुलिस TSS डेट एनाउन्स खालामबाय फ्रेश बेनि गेजेरजों आरो नोंथांमोननि कनस्टेबल बेनिफ्राय Gr.3 Gr.4 गासैबो रिजाल्ट ओंखारजोबसिगोन एन्ड बेनिफ्राय ADRE रिजाल्ट्स नोंथांमोननि दिनै आरो लोगोसे माब्रै डाउनलड खालामगोन नोंथांमोननि एपमेन्ट लेटारखौहाय बबे डिपार्टमेन्टआव मोनखो माब्रै मिथिगोन बेनि सायाव आपडेट लाना फैदों दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला आरो जायफ्रा साख्रि मोनबाय दिनै नोंथांमोना बयबो बे भिडिअआव कमेन्ट्स खालामनो हागोन आरो लोगोसे Gr.3 Gr.4 नोंथांमोननि आसाम स्टेटनि 51,000 वेकेन्सिस दा फाइनाली एपमेन्ट लेटारखौ मोनजोबसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि डेट ओंखारजोबबाय स' बिदिबा जों फार्स्टआव थांग्रोगोन आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो नायगोन गासैबो डिटेल्सखौहाय दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइट SLPRBआव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि Gr.3 Gr.4 कनस्टेबल गोबां रिजाल्ट फैनो गोनां दङ बेनो जाबाय नोंथांमोननि 5,000 नि बारा वेकेन्सिस आसाम फरेस्ट बेनिफ्राय नोंथांमोननि DHS 6 मेआव फाइनाल रिजाल्ट ओंखारगोन होननानै प्रेस मिटआव बुंबाय स' नोंथांमोना सिपनिफ्राय खोनादों जानांगौ एन्ड बेनिफ्राय 6 मे खालि नोंथांमोननि DHS DME आसाम पुलिस आसाम फरेस्ट बेनिफ्राय गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्स नोंथांमोना मोनजोबसिगोन बेखायनो नोंथांमोना नेथ'दो एन्ड APROनि जेबो आपडेट गैथ'वा नोंथांमोना सिगां APRO होना दङमोन दा बेनि आपडेट गैया मानोना बेनि प्रसेसा जोबाखैमोन बाट नोंथांमोननि कनस्टेबल बेनिफ्राय आसाम पुलिस आसाम फरेस्टआव नोंथांमोना रिजाल्टआ मोनसिगोन आरो DHS स्किल टेस्टनि गासैबो जिखुनु जाया फाइनाल रिजाल्टआ 6 मे खालि आउट जागोन नोंथांमोना जास्ट एपमेन्ट लेटारखौ डाउनलड खालामना नेदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रि जाबाय जायफ्रा साख्रि मोनो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन भिडिअनि गेजेरजोंहाय आसा खालाम नोंथांमोना बयबो खालामगोन स' दानिया ADREआव नोंथांमोना माबोरै रिजाल्ट नायगोन assam.gov.in लिरदो एन्ड बेनिफ्राय बेयाव डाइरेक्ट Gr.3 Gr.4 मोनदों एन्ड बेयाव मोननै लिंक मोनदों बेनो जाबाय लिंक 1 एन्ड 2 मोनदों जेराव नोंथांमोननि रिजाल्टआ बेयावनो रिलिज खालामनाय जागोन स' नोंथांमोना बेयाव PDF फाइलखौहाय एबा नोंथांमोननि रोल नाम्बार एबा नेम वाइसआव फैनो हागौ जास्ट नोंथांमोना दिनैहाय एक्टिभ जानाय लोगो लोगो 2 PM आवहाय गावनि रिजाल्टखौ नायनो हासिगोन आरो बबे डिपार्टमेन्टआव साख्रि मोनखो बेखौ माबोरै मिथिगोन होनोब्ला स' बेनिबो आपडेट दङ थ' नोंथांमोना जायखिजाया चेक खालामबाय था 2 PM नि सिगांबो फैनो हागौ जास्ट नोंथांमोनाहाय नायबाय थाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय Gr.3 हिसाबै दिनै मोनगोन आरो Gr.4आ नोंथांमोना नेक्स्ट खालि मोनगोन माने 4 मे खालि मोननो हागोन होनना बुंदों अके पर्टेलाव देन बेनिफ्राय स' नोंथांमोना बबे रिजाल्ट एबा बबे डिपार्टमेन्टआव मोनखो बेखौ नायनोब्ला थ' नोंथांमोनाहाय मोनसे अपसन मोनदों एल'टेड डिपार्टमेन्ट मोनदों एन्ड बेनिफ्राय बेयावनो मिथिगोन आरो लोगोसे एपमेन्ट लेटारखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन Gr.3 नि कामिं सुन जागासिनो दङ बेयाव अपसन दंखाजोबो जास्ट नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एपमेन्ट लेटारखौ डाउनलड खालामनो हागोन Gr.3 हिसाबै आरो Gr.4 खालामबा नोंथांमोना गाहायाव मोनदों बेयाव नोंथांमोना 4 मे खालि गाहायाव फैनानै नोंथांमोननि एपमेन्ट लेटारखौहाय डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन आरो बबे डिपार्टमेन्ट बबे अफिसाव मोनखो स' नोंथांमोना गासैबो एल'टेडखौ मोनखाजोबसिगोन अके स' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जादो आरो जायफ्रा साख्रि मोनो Gr.3 Gr.4 स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बेनो नोंथांमोननि गोबां नेनायनि स' फाइनाली दिनैहाय Gr.3 हिसाबै नोंथांमोना रिजाल्टखौ मोनग्रोसिगोन जाहाथे नोंथांमोना बयबो मोजां नायो आरो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो दा बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट दा बेयाव फैनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायदो आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होखाजोब्बाय जास्ट नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो मोनसिगोन फाइनाल रिजाल्ट